खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबि खौराङावनो दङ बिजेपि दोलोआ ड्राइभार जागोन आरो फारनैथिंबो रंजानाय आरो दावगानाय जागोन। गिबि मन्थ्रि आसाम सिएमआ बड'लेण्डआव फोसावदिंनाय बिजेपिआ गारिनि सालायगिरि, हाग्रामा आरो प्रमदआ पेसेन्जार। आसाम चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजेपि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव बांसिन मासि आवग्रिगोन होननानै दाबि खालामदों। बिथाङा ओनसोलनि जौगानायाव दोलोनि मिरु बिफावखौ रोखा खालामनो थाखाय बिजेपिखौ ड्राइभार आरो हाग्रामा आरो प्रमद बायदि गुबुन दैदेनगिरिफोरखौ दावबायारि महरै दोननानै गारिनि गोरोबथि बाहायदों। मोनसे रेलिनि समाव सीएम शर्माया नार्सिं कलेज, गोदान मुसुखा आरो स्टेडियामजों लोगोसे गोबां बिथांखिनि खोथा होनानै बुङो दि बेफोर हाबाफोरखौ मावफुबाय होननानै साननानै लाबाय। बिथाङा सोरखारनि मावथांखिफोर आरो फैबाय थानाय आसाम पुलिस थिसननायफोराव गोरोंथि लाबोगोन होनना समायखिरा लायो। गुबुन फारसेथिं गिबि मन्थ्रिया कंग्रेसनि एमपि गौरब गगৈनि थांनाय पाकिस्तान दावबायनायखौ लानानै दान्थे-बिदान्थे सोमजिहोयो। बिथांनि दावबायनायनि आखु आरो बेनि थांखिनि सायाव सोंथि खालामो। बिथाङा बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेसआ लाथिख' मासि मोनगोन होनना इयुन रादाब होदों आरो ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय ट्रिपल इन्जिन सोरखार दागोन होनना मिजिंथिदों। शर्मा बिथाङा कच राजबंशी हारिनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो थाबथानाय ट्राइबेल थामोनथानि दाबिनि सायावबो मोनसे मोजां फोरमायथि होयो। नैथि खौराङाव दङ मोनसे गेदेर सुबुं अनजिमाया बिजेपिनि नोजोरनि सायाव फोथायनायखौ दिन्थियो होनना बिटिआर केम्पेइननि समाव मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा बुंदों। आसामनि मन्थ्रि आरो उदालगुरिनि गार्जेन मिनिस्टार पीयूष हाजरिका बिथाङा 15 सेप्तेम्बराव गोख्रों फोथायनाय फोरमायदों दि बिजेपिआ बिटिआरआव गोबां हेफाजाब मोनगासिनो दं। भेरगाव बियाबाव बिजेपिनि बिजाथि जौस्रां बड' डांगरियानि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय समाव हाजरिका बिथाङा 2 नं डिमाकुसि आरो टटलापारायाव जानाय मोननै गुबुन गुबुन रेलियाव बिबुंथि लाखिदों। बिथाङा बुङो दि गोबां अखा हादोंब्लाबो गोबां सुबुं थुबुरमाफोरा गावसोरनि मददखौ फोरमायनो ओंखारदों। हाजरिका बिथाङा बुङो दि बे गेदेर नुजाथिनाया सुबुंफोरनि बिजेपिनि नोजोरनि सायाव गोख्रों फोथायनाय आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिथांमोननि फोथायनायखौ दिन्थियो। बिथाङा बुङो दि बे थाखोनि थुलुंगानायआ मोनसे रोखा इसारा दि बिजेपिआ बिटिआर बिसायख'थियाव देरहासारगोन। मन्थ्रि बिथाङा रायजो राजाफोरनि मददनि थाखाय साबायखर बावहरो आरो बुङो दि बिसोरनि अननायखौ बिथांनि बिखायाव अरायबो गोसोआव लाखिगोन। थामथि खौराङाव दङ मेघालयआव आसामनि आइजो आरो सानै फिसाजोनि गोथै सह'। नखरनि सुबुंफोरा नखरारि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होदों। सानजा जयन्तिया हाजोआव सासे आइजो आरो सानै फिसाजोनि गोथै सह'खौ मोननाय जादों। मेघालयनि सानजा जयन्तिया हाजोआव मोनसे दुखुनांथाव आरो सन्देह गोनां जाथाय सोराङाव फैदों, जेराव सासे 24 बोसोर बैसोनि आइजो आरो बिनि सानै उन्दै फिसाजोफोरखौ गोथै सह'खौ मोननाय जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ रिपा दास आरो बिनि फिसाजो 5 बोसोर बैसोनि अर्पिता दास आरो 6 दाननि पन्चमी दास होननानै सिनायथि होनाय जादों। 14 सेप्तेम्बर रबिबारखालि खामानिनिफ्राय फैफिननाय समाव रिपानि फिसाय अर्पण दासआ बिसोरनि न'नि सिङावनो गोथै सह'खौ नागिरना मोनो। रिपानि बिफाया अर्पणखौ बुथारनाय आरो नखरारि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनानै पुलिसनो गसर थिसनदों। बिथाङा बुङो दि अर्पणा फिसाज्ला गैयैनि थाखाय गाज्रि आखु दिन्थिदोंमोन आरो खुसि नङामोन। नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि थैनायखौ गावखौ फोथैना लानाय जादों। काछार पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। थैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सह'फोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों।
ब्रैथि खौराङाव दङ एसिएस अफिसार नुपुर बरानि न'आव सिएमनि भिजिलेन्स हान्जाया 1.70 कौटि रां जब्द खालामदों। सासे गागि सिभिल सार्भिस एसिएस अफिसारनि सायाव नायबिजिरगासिनो दं। गिबि मन्थ्रिनि सांग्रांथि आरो एन्टि कारापसन हान्जाया मैया गोबां बिबांनि सम्पथिनि सायाव लोब्बा थानाय रेभिनिउ सार्कल अफिसार नुपुर बरानि न'आव सिग्रोमो। मैया फुंनि समाव गटानगराव थानाय बरानि न'आव सिग्रोमनाया जादोंमोन। नायबिजिरनायाव मावख'गिरिफोरा मालिगावनि गरायमारि ओनसोलाव थानाय बर'नि एपार्टमेन्टआव दोनखोमानाय 1.70 कौटि रां बोखांनो हायो। खौरां मोन्नाय बायदिब्ला नायबिजिरनाया बांलांनायजों लोगोसे भिजिलेन्स हान्जाया बरानि सासे आंगो लोगोनि न'आवबो सिग्रोमनो हागौ होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ गौरब गगैनि बिसिल' नङा सा 38 सुबुंनि सायाव नायबिजिरगासिनो एसआइटि। हिमन्त बिश्व शर्मा। एसआइटि नायबिजिरनायखौ लानानै शर्माया गगैनि सायाव फिनजाथाय होयो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया कंग्रेसनि एमपि गौरब गगैनि सायाव गावनि गाग्लोबनायखौ गोख्रों खालामनानै बुङो दि स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम एसआइटिनि रिपर्टआ गगैनि बिसिनि सायावल' नङा, गासै सा 38 सुबुंनि सायाव नोजोर होगोन। गसाइगावआव जानाय मोनसे गिदिर रेलियाव बाहागो लानानै शर्मा बिथाङा एसआइटिनि रिपर्टखौ थि खालामखांनायनि उनाव रायजो राजाखौ फोसावगोन होनना खोथा होयो। बिथाङा नायबिजिरनाया मोनसे गोब्राब आयदा होनना बिथाङा बुङो दि आं गगैनि बिजिरनायखौ लागोन आरो गासै फोरमायथिफोरखौ वेबसाइटआव आपल'ड खालामगोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दोलोनि बिजाथिखौ हेफाजाब होगासिनो दं। बे हान्जायाव गोबां नुजाथिनाया ओनसोलाव बिजेपि दोलोनि गोहोमखौ दिन्थियो। शर्मा बिथाङा बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि सायाव मोनसे सोलोगोनां बिबुंथि होदों। एसआइटि रिपर्टखौ लानानै गिबि मन्थ्रिनि बिबुंथिया बिटिसि बिसायख'थिनि थाखाय दानि फोसावदिंनायाव मोनसे गोदान राजखान्थियारि महर लानानै फैदों। द'थि खौराङाव दङ मार्घेरिटायाव मोब्लिब गोहोजों जोखोम जानानै आइजोनि जिउ खहा, एपिडिसिएलआ दायनिगिरि। समबारनि फुङाव मार्घेरिटानि नागापाटेराव मोब्लिब गोहोजों बोजानानै सासे आइजोआ दुखुनांथावै जिउ खोमाना लायो। बे जाथाया जन्माष्टमीनि फुंनि 3:30 रिंगासो समाव जादोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ पल्लबाई गगै होनना मिथिनाय जादों, जाय गावनि न'नि साखाथियाव गोथां मोब्लिबनि थारजों मोगा-मोगि जादोंमोन। बियो जायगानि नामखराव जन्माष्टमी फालिनानै फैबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जायो। अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आसुआ गोबां अजद होसेयावबो गाज्रि जानाय थारखौ फाहामनाय जायाखै होननानै बिथांमोनहा दाबि खालामदों। आसुआ नखरनि थाखाय थाबैनो खहा सुफुंनायनि थाखाय दाबि खालामदों आरो गगैनि 3 गथ'फोरनि सोलोंथायनि थाखाय मोब्लिब बिफानआ आबुं बिबान लानांगौ होनना बुङो। जुदि बिथांमोननि दाबिफोरखौ सुफुंनाय जायाब्ला बिथांमोनहा गोख्रों सोमावसारगोन होनना आफादआ सांग्रांथि होदों। स्निथि खौराङाव दङ इउपिपिएल बिपिएफनि गेजेराव दाङाबाजि। चिराङाव भारत-भुटान सिमायाव दुंहाव थासारि, सासे जोखोम। चिरां जिल्लानि निचिमा नं 16 बियाबाव रबिबाराव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएल आरो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि जानायनि उनाव दुंहाव थासारिया बांदों। सोलिबाय थानाय बिसायख'थि फोसावदिंनाय समाव बे हिंसाया जागायदों। गिबि खौरां मोन्नाय बादिब्ला इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि मददगिरिफोरा डम्बरू बाजाराव बिपिएफनि बिजाथि जेम्स बसुमतारीनि बिसायख'थि मावख'आव गाग्लोबदों। खौरां मोन्नाय गाग्लोबग्राफोरा मावख'आव बुफाय-बुसि खालामदों आरो बिपिएफ सोद्रोमाफोरनि खमैबो गंथाम गारिफोरखौ खहा खालामनो थाखाय हाथुरा बाहायदोंमोन। बे गाग्लोबनायाव बिपिएफनि सासे मददगिरिया गोब्राबै जोखोम जायो। उफ्रा हिंसाखौ होबथानो आरो गोजोन लाबोफिननो थाखाय पुलिस आरो पेरामिलिटारि हान्जाफोरखौ थाबैनो ओनसोलाव दैथायहरनाय जादों। जाथायनि उनाव बिपिएफनि बिजाथि जेम्स बसुमतारीया आमगुरि पुलिस थानायाव नेमखान्थि बादियै अजद होदों। बिबानगिरिफोरा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।